Hi लोगोफोर, welcome back to my channel. आसा खालामो बयबो मोजाङैनो दं। दिनै गगा मोनजोबदों बयबो न'आव, बेनि थाखायनो उसुमैजों ना गोरानजों जानो नागिरदों आरो गगाफ्रा एसे स्रां खारो खोमा। एसे जारुवा मुलि होनानै गगासो मोनदों दे लोगोफोर, कर'ना साननाङा। दानो मानसिफ्रा कर'ना सानलायगोन। गगासो मोनदों। ओरैनोबा आंहा मैया दखानदारजों कर'ना सानजालायदों। मेथाइ जानो थांबाय, कर'ना सानखो ना माखो आंनि खाथियावनो फैलाब्रा दखानदारा। ओमफ्राय मास्क गानै मानसियाबो आं थांनानै मास्क गानलायबावबाय। मोनायावहाय जि जोमनो रोङा नालाय, बेनि थाखायनो गगा मोनदों खोमा। खौनो मानसिफ्रा कर'ना सानसैलाय खोमा। दाउजों जाबाबो गोथाव जायो, नाजोंबो जायो, बयबो जाखायो। बेनो जोंनि सुप जाबाय। सुप जाबाय, बेनो जोंनि सुप लोगोफोर। लेवार दं बाबाथाय गैखाला लोगोफोर, थैखागोन आङो। डाइरेक्ट बोथोर सोलायबायना लोगोफोर, बेनि थाखायनो गगा मोनसावला जोब्बाय बयबो। आरो मोनायावबो निहिर सिरियोना, बायहेरायाव थानाय जानोसै। ओमफ्राय जोंथ' मोनदांला निहिर सिरिनायखौ। मेरी चप्पल बर्बाद जाना। पापा का है मेरा चप्पल। नै मैगंबो फोनो नागिरदों आरो फोथ'वाखै। माबादों, हा जावफ्लेदों। फोसिगोन र' दसे समनि उनावनो। एसे साननै सानथामसो थानानै। मेगना बुथे बुथे जादों लोगोफोर, गगा मोनबाथाय बुथे जायो आंना। आइमा थोदोंना थोआखै? नांबावगौ लोगोफोर। नैबेनिखौ खानोसै। बिराद जाबथुखा लोगोफोर। नै सावनानै जा गोथाव जायो टमेट'आ। सावनानै जायोबा टमेट' फिसा सावनानै जानायनि बोथोर फैलायबाय लोगोफोर। सिफ्लेदो आरामसे, ओंखाम गुदुं गुदुं संदो जादो, जेबो ओंख्रि नांलाया। जा जाबथु दंखायो बेहाय। आं खागोरसै दे लोगोफोर, नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। नै लोगोफोर सायगासिनो दं, सुनानै लागोरखाबाय। नङाबा दा गेब्ले जागोन ना, बिदि सुनायावहाय बोखांबाबो फैनाय नङा। बेखायनो सुनानै लागोरखाबाय, बेनिफ्राय सायनोसै, बेनिफ्राय संसै। नाया गिदिर मोनबाय, रानख्रेबे बेसेल' थाबाय। नैबे आंनि लोगोफोर गिदिरसिना, आं सुनानै लायगोरनि दे लोगोफोर। आ गई मैं देखो। सुबाय लोगोफोर, मस्ला मस्लिखौबो माबानानै दोनखाजोब्बाय, देजोबखाबाय। ओमफ्राय नै नायाबो संनोसै आं होनबा लोगोफोर, नायलांदो। हमना होग्राबो गैया, हारसिं बिदि खालामनानै सङाबा लोगोफोर। जा गुजु जानो बायो आङो लोगोफोर। आंनि मोखांखौ नायनो हादो लोगोफोर, आं जेबो फोथायलायाखै।
साराया दै दंबावो एसे रानग्रोथोंसै नङाबा दा बेरदेरगोन ना एवनायाव नाखौ खायसे खायसे एवथ्रमा आरो डाइरेक्ट होयो ओमफ्राय जोंहा जानो सुखुया आरो एसे एवथ्रमनानै लाग्रोनांगौ जोंहा संनाय स्टाइलफ्राथ' आलादा आलादा जायोना लोगोफोर नै फारसेथिं अमाबो रुगासिनो दं साराया दुंबाय थाव सेरनोसै बे फंबाया जा डिस्टार्ब जोंना लोगोफोर रायनायफ्राथ' लाजाखाया नै थावा बांद्राय होला ना एवथ्रमनायनि थाखायल' होनोसै जारुवा मुलि होनो होननायाबो जारुवा गैया लोगोफोर बेखायनो बै गलमुरिस होनो बेखौहाय होनोसै ब्लेक पेपारा बेखौ होनोसै लोगोफोर एवगासिनो थावआसै आङो नै उसुमियानो अयथासार नोजोर गासिनो जेबो गैया खालि उसुमिजों जोग्लावरिजोंल' उनावहाय दाउजों खालामबा माबाफिनसै मोजां सेरनो हागासिनो सिगाङाव माबादिमोन लोगोफोर नै रेबे रेबे बेसेल' जाबाय सिगाङावथ' नै एसेमोन दा नायदो नै संख्रि होग्रोखाबाय आं नाङाबा दाहाय होनोसै नै गोदौबाय हेलिकप्टार फैदों फैनाय एवबाय बायो नामा गैया नुबा गोदोसो जा खारलाबायोमोन लोगोफोर उन्दैयाव जा हेलिकप्टारनि आवाज खोनाबाय होनबाथाय सिथ्लायाव ओंखारलायना नायथारसै नामा बेयाव आंना ओंख्रिया गोदौसै माबाबाय जानोसै हालदै होनोसै बांद्राय होला एसे होनायानो जागोन मा खालामगासिनो बिमाया ओंखाम संग्राखौ दैबाना लोमनानै खारलांनांनायखौ दा कमप्लिट जाबा देखायनोसै मोस्रोमखौबो हरफानोसै नामा नै हरफानोसै सानस्रिनो रोङोनो माथो मोस्रोम हरफाबा लोगोफोर मोस्रोम जाफाबा जानो लुबैबाय एसे जबथोंसै होनबानो मोनबाय जानोसै दुगैखां लोबखां जानोसै ओंखामखौ टेस्टि नै आंना थोरसियाव लानाय नेम दं ओमफ्राय सेस बिदैया नै माबाजोब्बाय अनलाजों टमेट'जों संनायानो ओमफ्राय नै आं संनाया जानोसै लोगोफ्रा नायलांदो जानायखौ ससे देखायनोसै आं दुगैखांनानै जानाय बयबो जाखांजोब्बाय बिमाया जाखाङाखै आरो खामानि मावगासिनो दं बिमाया नै दुगैखांनानै जानोसै आंहा लोगोफ्रा नायलांदो लुबैयोबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो लोगोफोर पियास जाफायनो आं लोगोफोर मेगन गाज्रियावहाय पियास बांद्राय जानाङा होनो ओमफ्राय जासिनोसो आंना बाबायाबो गोथाव संनो रोंगौथ' गोथाव संदों दे लोगोफोर होनबा आं जालांसै दाहाय लोगो मोनफिनगोन लाजियोना लोगोफोर बांद्राय केमेरानि खाथियाव थाबा जानो बेखायनो दाहाय लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे कमेन्ट बक्सआवबो कमेन्ट खालामदो माबादि मोजां मोनखो आंनि भिडिअखौ
गाराङाबो बोरैबा खोनादों लोगोफोर। नै बिसिनायाव गाखोफैबावबाय जाखां लोंखां दसे जिरायनानै आरो बिसिनायाव फैबाय। ओमफ्राय लोगोफोर थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। नोंसोरनि अननाय आरो सापर्टखौ आं मोनबाय थागोन होननानै आसा खालामो। थेंक इउ।